हाय लोगोफोर जोंहा दिनै ताल फिथाइनि पकरि बानायनो नागिरदों फार्स्ट टाइम আজি আমি তালৰ পকৰি বনাবলৈ লৈছো ফাৰ্स्ट টাइम কেনেকা হয় খাইছাম दा जों नै बिदि हुखनानै बिदै दिहुनगासिनो ताल फिथाइनि এতিয়া আমি তালৰ ৰসখিনি উলাই লৈছো এনেকুৱা এয়া হল তালৰ ৰস বেনো তালनि बिदै बखनाया नै जों दा ताल फिथाइखौ सान्द्रियाव हुखनानै बिदैखौ दिहुनना लाजोब्बाय आरो दिहुनना लाखांजोबा नै बिदि जायो जेबो गैला এতিয়া মোৰ ভন্টি বনাব পকৰি আটা এতিয়া দিলো অকমান আটাখিনি মিহলাই ল আটাखौ এसे আটা आरो सुजिबो नामाथाय आटा आरो सुजिखौ जों मोजाङै मिलायनानै लानोसै फार्स्ट टाइम बनाइदों दे प्रथमबार বাবে बनाइছো आटा এই লিংকটো লানাছিগা দে মা গন্ডা মাবা সদা অকমান সদা দিলো এই ইমান বেছি নিদিলে হ'ব নেকি सदा अकमान दिलु सदा इसे होबाय संख्रि निमख दिलु तारपर आरो किदिम निमखটো टेस्ट কৰিব লাগিব এতিয়া দিম নাৰিকল ভালকৈ মিহলাই লম হেখিনি এটা ভালকৈ মিহলাই লৈ 10-15 মিনিট মান ৰব লাগিব 10-15 मिनिट से दोननांगोन बिनि उनाव जोङो साउन्डसै आरो स नायबाय थादो टेस्टी हबो जेन लागिसे की होय ना जानो गेथाव जागोन बादिसो नुदो माबायदि जायथाय जाथ'आखै र' आं दासो बानायदो जे आइसे कारने एसे खाथुब जादोंलै माने बिनि थाखायनो जों आरो सिनि होबावबाय नायनोसै माबायदि एफाले হয় আছে চাহ এটি চাহ ফুদুংগাছিনে সাইজটো ডাঙৰ কৰি এলা লাগিলে কেদ্ৰ খালামবাই বাছবে আং সাউনে আমাৰ চাহ আৰু তালৰ পকৰি ৰেডি হৈ গল এইটো চাৰ পকৰি ৰেডি হৈ গল সব খাই চাও কেনেকুৱা হৈছে বেয়া হোৱা না গাছ দিয়া খামো জানো जाबाय न ताल फिथा गोथाव नंगौना नङा जादो गोथाव मोनदों दे खामजोबदोसो न फिथायानो खामजोब्बाय फार्स्ट टाइम सोलोंनाय नालाय न दे आं दा बेखौ आबैनो हैनो थांनि र' आबैया बाहेरायाव जना दङ आबैया जाथोंसै ना आबै इखौ लाथ' प्लेटखौ लाना जाथ' दे जादो जाबाय आं माबायदि जादों गोथाव जादों गोथाव दे होमबा जाजोबदे आबै दे जागोन दे जाबाय थागोन आं दे जाबाय मालाय बिफां सिङाव आराम जनानै जाबाय आबैया नै बाहेराव जाखांबाय आं गोथावथार दे होमबालाय गोथाव जादो होननायखाय मोजां मोनबाय आं फार्स्ट टाइम बानायनायसो ना बानायनो रोङाखै आबै खामदोंसो सैमायाबो लुगैबाय खोमा सैमानो एसे हर खावसे बोख्लाना हर आबै सैमायाबो जाथों दे सैमानोबो होनांगौ जागोन ना जाया बिलाय नायनासो थाबाय सैमायानो ओरैनोबाल'सो जायो बा दिनै जाफ्लालाया
जोंहानि सैमाफोरा दिनै दुगि दुगा जाथारदोंलै नै फिथा होबाबो जायाखै मानो जायाखै दिनै नायलाय खम मोनदों नामा इसोर ताल फिथाइखौ ताल फिथाइ नायनाय मोननै मानि गारना होबाबो जाया नायबायसो थाबाय